ini sulatolni beparui abo changka dalia sara dunia baru saimano intellectual group saimano youth bu saimano student bu saimano bo idaningo जों सरकार फाइमनि परेगो बनि तम जामन बाहाय उंदां खा जों बनो जतन आबको दालको गिया जों बनो मासाव आं बनो एज अ ब्रादार इस गनो अनेक बनो कोइखा आं बनो साका अब नों गांगो हामदांदि नों थिके हामदांदि नोंनि भबिष्यत अनेक अब हामनाय नों दा बुस्थु रायखो नों अनेक सिना नांखो आं बनो अनेक बुजखा किन्तु बनि जनो ब लेसि जाब दिनै बलाय लासमसाको अब जों फांफां मासाव दिनै बर अनेक लिसन दबावो दिनै आं अबनो मासाव आं खक्सा दिनै एमए पास खायजा आं जीवन अनेक किसु खायमन खायनाय किन्तु आं 20-25 बोसोराव moi आं जातिनि बां सामखाय दं अमा बिसा बिसनिया लास्ट 25-30 years आं आनि जातिनि बागै दुखा आं सार्भिस खायदों सुला सम्पम फायखेबा किन्तु नायले खबोनि नदि आं अनेक बने बना चेष्टा खायगो ना बुझाव ना बगे सरकार फाइबेनि परेगो 1-2 मास सिमखौ कायसे बनि हटेलाव बार्थ डे पालायमानि प्राय 7-8 लाख खरस जायो बाहाय मा खायगा मा बुझखा नि कायसे बार्थ डे खायमानि नों जाजागो जों सरकार फाइनि सेगांगो नक बारा रन फैजा गरै रिक्सा कारेन्ट फैजा गरै नि आं थांबो सायमोन बनि कुनो इनकाम गरै बतिनि बनि बार्थ डे पालायफ्रो बो 6-7 लाख खरस लायगो बार्थ डे पालायगो हटेल तिनि हटेल गीतांजलिगो आं बो इनभाइट खालाम थांखा आंखौ वानाखा बर' बाहायनि सिजाक दं अहायल तो नानि कफरे अमाय नुगा आं बले वानाखा बारां बो साका हायदांनि आबो नुफि खताबो बने काले बरेगो बकायदे फुरो आं बुथांजा राजा हालके बकायदे को अमा अद्भुत बेपार पाब्लिक साइड दं दाबो बै तिनि अपोजिशन पार्टी साइड दं जोंनाव बर कायदे कान बनि काल बरे बो not less than 56 lakhs बखर फ्रायका जे आं नमा नायनो माने जे स्टेज तक माने लामा खाय माने बने दानि जे बाबा खायगा राजा हायके बक दिनै गायजाव अहो तो मोजांनिया पाब्लिक मोजांनिया नों कुनो एमएलए कुनो मन्त्रिया को कुनो सिखैया को एक बहसिनि पार्टी फेमिलि जों फरबायनिया को आरो सिनिबिनि आगे नोंताम तमनि ताकता मंखा बनि काल बरेव नायने दि लाख खरस फायबो गायजाबो आं वानाखा जनगण नायितमु पाब्लिक नायितमु